स्कुल कलेजफोरखौ रिपेयारिं खालामना 140 करोड़खौ खामानि गैला होननानै मानो दिनफिनखो नाथाय नै थांनाय मैयानि दिनाव प्रमद बर' बिथाङा सिखार जादों जे बे माइन्सा नंगौ फाइलाव आंबो नुदों बेखौसो दिनै बुंदों बेनिखायनो खावलायदों बायजोनो खामानि हरनायखौ स्टप खालाम एक्चुअली नैबे मोनसे भिडिअ'आना दाखालिनिफ्रायनो पर्टेल माखासेयाव जों गोसारनायखौबो नुनो मोन्दों 140 करोड़ जोंनि बिटिसिआ बाहायनो हायाखै बे 140 कौटिया बियो थांफिनबाय आरो बेबो मोनसे खोथाया एसे सिन्था खालामनानै नायोब्ला थांखागोनबो बाहायनो रोङाखै बहाबा जायनि जाहोनाव दिनै स्टेट गभर्नमेन्टआ दाहार दुहार नागिरनाया हाहाकार जादों स्टेट गभर्नमेन्टआ बिजेपि सरकारानो नैबे जोंनिया ना मामाया दाहार दुहार माबा माबि लानानै बिसोरो मावगासिनो दङ जोंनिया बिटिसिआव 140 करोड़ा बियो आरोबाव थांफिनबावनाय एसे साननो गोनां बे आंनि राव नङा दे जुदि थांफिनमारदोंबा एसे सिन्था खालामनो गोनां जानानै दं बाहायमाराखै नामा मावनो हामाराखै नामा बिसोरो जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ दा बेफोर बाथ्राखौ बुङोब्ला बै बे बाथा बुथाना सेला बेलाफ्रा पलिटिक्सआ मा जिराद बेखौ मोजां बुजियै मानसिफ्रा बायदिसिना खोथा बुंगोन जियानो जाया मानो आं बुंनाय राव नङा नैबे बिक्रम दैमारिनि माखासे बाथ्रा बुंनायखौसो आं एसे नोंथांमोननो एसे शेयार खालामनो लुबैदों थेवबो एसे चान्स खोनासंनायल' नङा शेयार खालामनायल' नङा जायफ्रा नायदों साज्रां नायनानै कमेन्टफोरखौ जानला मानला दाहोदलाबाय मानो होननानै बुङोब्ला जाय बेक्तिया जाय नैबे 140 कौटिनि बाथ्राखौ बुंगोन बिक्रम दैमारिया ना हयथ'बा बै बे कमेन्ट होग्रानिबो साबसिन गोरोंबो जानो हागौ बे बाथ्राया ओंखायनो नायखांजोबखांनानैसो कमप्लिट जोबखांनानैसो कमेन्टखौ होनानै हो थोदो बिदिब्ला जों बिक्रम दैमारिनि माखासे बाथ्रा बुंनाय ना बिटिआर गभर्नमेन्टनि सायाव मानगोनां जोंनि नैबे प्रमद बर' सारनि सायाव माखासे बाथ्रा बुंनायखौ एसे खोनासंनानै लानि बिथांमोननिसिम फिन आरोबाव मानगोनां प्रमद बर' बिथांनि गभर्नमेन्टआ बा प्रमद बर' बिथांनि सरकारा इरिगेशन डिपार्टमेन्टनि टोटेल बेवहाय दङ 40 पार्ट 1 आरो पार्ट 2 दंबावो 40टा स्किमखौ बा 100 करोड़निबो बारा फैसानि स्किमखौ प्रमद बर' बिथांनि सरकारा बिटिआरनि बाहेरनि कन्ट्रेक्टरफोरनो हरनायखौ जों नुनो मोनदों दा बेवहाय आं लिस्टखौहाय नोंथांमोननो होनाय जागोन नोंथांमोना बयखौबो एड्रेसजों लोगोसे बबे एरियानि कन्ट्रेक्टर बबे जायगानि बबे नलबारिनि बबे कामरुपनि बबे गुवाहाटीनि बबे बङाइगावनि बबे सनितपुरनि धेमाजिनि नोंथांमोना नुजोबगोन बिथांमोना जाहैबाय टोटेलि बिटिसिनि बाहेरनि कन्ट्रेक्टर बे लिस्टआव जाफ्रा दङ टोटेलि बिटिसिनि बाहेरनि कन्ट्रेक्टर दा 100 कौटिनिबो बारा बिटिसिनि फैसाखौ मानगोनां प्रमद बर' बिथांनि गभर्नमेन्टआ बा प्रमद बर' बिथाङा बाहेरनि कन्ट्रेक्टरनो हरदों दा बै समाव मानगोनां बिपिएफ सरकाराव थानाय समाव मानगोनां राजीव ब्रह्म बिथाङा जेब्ला इएमनि पावाराव दङमोन बिथाङा बेफोर प्रप'जेलखौ हरनानै दिल्लीयावहाय सेटआप खालामना दोन्दोंमोन बे फैसाखौ नाथाय दिनै गभर्नमेन्ट गैला बिपिएफआ हाग्रामा महिलारि बिथांनि सरकार गैला दा फैसाया फैबाय प्रमद बर' बिथांनि गभर्नमेन्टआव दा राननानै हरबाय बिटिसिनि बायजोनि कन्ट्रेक्टरफोरनो दा बेखौ बुङोब्ला बै इउपिपिएलजों थाफानाय इएम जिएम एमसिएलए बा सेक्रेटारि प्रेसिडेन्ट बा बबेबा संगठननि दैदेनगिरिफोर बा बबेबा मोनसे लिडारगिरिफोर बिथांमोना मा सानगोन नङा होमबा एसेबां कौटि 100 करोड़निबो बारा फैसाखौ दिनै बिटिआरनि रायजोआ मोनजानांगौमोन बिटिसिआ जादों बिटिसि रायजोनि थाखायनो
बिटिसिनि बायजोनि रायजोनि थाखाय बिटिसि जायाखै। बिटिआर जाबायब्ला बिटिआरआ जादों बिटिआरनि रायजोफोरनि थाखायनो बिटिआर जादों। बिटिआरनि बायजोनि थाखाय मालाबाबो बिटिआर जायाखै। अब्ला जोंनि फैसाखौ जुदि लांबाय थायोब्ला मोनसेबो डिपार्टमेन्टखौ बाहेरनि कन्ट्रेक्टरफोरा हगारानोब्ला लांबायनो थायोब्ला अबा गमामायैनो प्रमद बर' बिथांनि सामसाफोरा प्रमद बर' बिथांनि सेलादार बेलादार बिथांमोना माखौ जागोन? मानसिबो बोरै जागोन? गिदिर गिदिर बिल्डिं, गिदिर गिदिर न', गिदिर गिदिर गारि बिटिसिनि मानसिया बिटिआरनि मानसिया प्रमद बर' बिथांनि सेलादार बेलादारफोरा खामायनाङा मा? खामायनांगोन। बिथांनि मानसियानो मानसि जानांगोन। अब्ला जोंनो 5 लाख 10 लाख होयो थिकादारफोरनो जों नुगासिनो दं। लाङो कौटि कौटि बिटिआरनि बायजोनि कन्ट्रेक्टरफोरा। प्रमद बर' सार, नोंथांखौ आं दिनै खावलायदों, हाजार बार बुंगासिनो दं, स्टप। बेफोरखौ स्टप खालामनानै मोजां मानसिफोरनो, नोंनि मानसिफोरनो बेफोर खामानिखौ हो। गुदि तथ्य दं मिथिबाय। दा आरो आं मोनसे खोथा नोंथांमोननि सिगाङाव बुंबावनो नागिरदों जे बिटिसिनि फान्डखौ फैखानाय फैसाखौ 140 करोड़निबो बारा प्रमद बर' बिथांनि गभर्नमेन्टआ इउज खालामनो हायाखै। रायजोआव मावनो गोनां खामानि गैला होमबा? रायजोआव डेभेलपनि खामानि मावनो गैला होमबा? 140 करोड़निबो बारा बिटिसि फान्डआ दिनै मावजाया लाखिनो ओरैनो थाफिनबाय। नङा होमबा? मानो थाफिनखो? मावनो गोनां गोबां खामानि दङ। नांगौबा XNDB फोरनो रिहेबिलिटेसनफोरखौ 140 करोड़ गारना हो, IBS खालामनानै हो, स्टुडेन्टफोरनो IBS खालामनानै हो, गैजारोङिफोरनो न' बानायना हो, स्कुल कलेजफोरखौ रिपेयारिं खालामना हो। 140 करोड़खौ खामानि गैला होननानै मानो दिनफिनखो? बेफोरथ' सैथो खौरां। माबायानो दङ नै, माबायानो दङ नै, आं नोंथांमोननि सायाव होगोन। 140 करोड़ फैसाया दिनै मावनो हायासै होननानै बिथांमोना रिपर्ट होदों। आरो मोनसे खोथा दिनै आं रायजोनो बुंनो नागिरदों, नै थांनाय दाख्लैबावै आं मिडियायाव होबाय थादोंमोन। दिल्लीनि अफिसारफोरा, IPS IAS अफिसारफोरा बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ पसिबल नङि बायदि नेगेटिभ सेन्टेन्सफोरजों माइनास लिरनानै हरदोंमोन। दा बे माइनासखौ बिथांमोना नङा नंखाय होननानै मिडियानि गेजेरजों बुंनायखौ नुनो मोन्दोंमोन। नाथाय नै थांनाय मैयानि दिनाव प्रमद बर' बिथाङा स्वीकार जादों जे बे माइनासआ नंगौ, फाइलाव आंबो नुदों। खोथाया नङा होमबा? आं बुंनाया नंखाय जाबाय होमबा? दा बुंदों पजिटिभ जाफिनबाय। बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ जा बिथांमोना नेगेटिभ लिरदोंमोन बियो पजिटिभ जाफिनबाय, नोंथांमोननो होगोन। बेखौ मोनबाथ' जों मोजां, पजिटिभ जुदि जायोबाथ' मोजां, जानोसो नांगौ। मोजां मोजां दफाफोरा जाफुंनांगौ, स्कुल कलेजफोरा प्रमिसलेस जानांगौ, ट्राइबेल इउनिभार्सिटिफोरा जानांगौ, NITफोरा जानांगौ होननानैसो बुंदों। नाथाय दिल्लीया नेगेटिभ सेन्टेन्सफोरखौ लिरहरनायखायसो जों मानो बिदि लिरजाखो होनना बुंदों। दा बेखौ नंखाय सानदोंमोन। प्रमद बर' बिथाङा पबित्र हदनाव बुंनो गोनां जाबाय, बे लेखाया नंगौ माइनासआ, दा बेखौ जों रायलायफिननानै पजिटिभ खालामनाय जाबाय। निश्चय हदनाव बुंदों खोमा आरो बुंदों। दा बिनिखायनो खावलायदों आङो बिटिआर रायजोनि बा UPPL दोलोनि आं सुथुर नङा। खामानिखौ गावनि मानसियानो मोनथों, बायजोनि मानसिया मोननाङाथों होनना बुंदों। कौटि कौटि फैसाखौ बिटिआरनि प्रमद बर' बिथांनि दैदेनगिरिफोरानो, सेलादार बेलादार रायजोफोरानो, थिकादारफोरानो मोनथों, बाहेरानिया मोननाङाथों होननासो आं बुंदों। बेयाव माने मेगन सायो। नों मोनथों, आं मोनथों, सोरबाया मोनथों, आं मोनाब्लाबो, नङा होमबा? बेखौसो दिनै बुंदों। बेनिखायनो खावलायदों बायजोनो खामानि हरनायखौ स्टप खालामनांगौ आरो फैबाय थानाय समाव जोंनि बिटिसिआव गिदिर गिदिर कन्ट्रेक्टर, गिदिर गिदिर बिजनेसमेनआ इस्टाब्लिश जानायखौसो जों दिनै लुबैदों। आरो गोबांखौ बुंबावनो